Guys, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बरायनाय थाबाय आंनि बे देग्रेंसि चेनेलावहाय बयखौबो बरायबाय हिनजाव मानसिया फैयाखैलै खिन्थु हिनजाव फैयाखै जोबोद बावहरबाय आरो बयनि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम बैसागो बोथोराव फैयो। हेल' रायजोफोर आङो दिनै दंफैयो जाहैबाय जोंनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफागुरि सिदा साहा हाग्रामा ब्रिज बारबोनानै मोनसे खैलागाव होननाय गामि दङ। बे खैलागाव गामियावहाय बे मेन रड सेरावनो दिनैनिफ्राय बाजार गोदान अपेनिं जागोन। बाजारनि नामखौ दायो आं बुंथ'नो हाया, नोंथांमोननो जेब्ला दा डिक्लेयार जागोन अब्ला नोंथांमोननोहाय खोन्थागोन। बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायनांगोन, अब्लासो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। नैबे लामायानो जाहैबाय साफागुरिनिफ्राय साहा रमारि हाबबोनानै हाग्रामा ब्रिजजों बारबोनानै साहा दावखोबोयै बोयै नैबे जाहैबाय मेन रड। बे लामायानो आसामला होननानै बुङो बेखौहाय। दा आसामला लामा जागासिनो दङ, मावगासिनो दङ। बेयावनो नै बाजार गोदान, ओमफ्राय बहाय स्टेज बानायबाय, ओमफ्राय बर'नि मुंदांखा देंखोगिरि दा फैगासिनो दं जाहैबाय फुकन बर' फैगासिनो दङ। ओमफ्राय आर्टिस्टफोरनिफ्रायबो एक्ट्रिस दं होननानैहाय खोनानो मोन्दों। नै मिनियाबो ग्रोब नै बाजार गोदान एरियाया बेनो जाहैबाय। नै रायजो राजा नोंथांमोन दा बेयावहाय लाइफां गायनानै फिथा गोजा खाना दोनबाय। नै दा बेखौ दिनैनिफ्राय फिथा हासिगोन आरो दिनैनिफ्राय अपेन जासिगोन आरो इयो। बाजारखौ आं एसे देखायनि नोंथांमोननोहाय। नैबे मेन रड सेरावनो बेनो जाहैबाय आसामला रड, बियो बेजों थांबाय। ओमफ्राय बेयावनो साखाथियावनो ओरैहाय मेन बाजार दिनैनिफ्राय अपेनिं जागोन बे बाजारा। ओमफ्राय मा दिनाव जागोन बेखौ दा फिथा हाखांनायनि उनावसो मिथिनो मोनगोन आरो जेब्ला स्टेजाव खोन्थायो अब्ला दा जेबो मिथिनो मोनथ'वा। बाजारा नैबे साइडजों एरलांगोन जेब्ला बाजारा देनो। नैजों खोन्थानि आं नैबेनिफ्राय ओरैहाय एरलांगोन आरो बाजारा माने जेब्ला देरलाङो अब्ला। ओमफ्राय दा बेखिनि न'खौहाय लुथ'बाय, माखासे दखानबो होनाय जाबाय। नै ओरै साहा दखान, फिथाइ सामथाइनि दखान, गस्ला दखान मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जाजेनबाय। नै ओमफ्राय मुलि दावालि ओरैहाय सङा बेखिनियानो। साहा थांबाय जाहैबाय खैला मैला, आमटेका, बागमारा, मालिबिथा, भुटान मोनहैबाय बिदिनो डाइरेक्ट सिदा। ओमफ्राय बेखिनियावनो आरो दा नोंथांमोननो खोन्थाबाय। ओमफ्राय माखासे दा लाबावनाय जागोन। ओमफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बे जायगायावहाय मुस्लिम बर' मिक्स दङ, नाथाय मुस्लिमब्लाबो बर' रावनि गेजेन नङा। नोंथांमोनजों आं दा लोगो हमगोन, रायज्लायहोनायगोन आङो नोंथांमोना फोथायाब्ला। बुहुनि मानसिफ्रा मुस्लिमब्लाबो बर'आव गेजेन नङा। नोंथांमोना बे लामाखौ नुदों, बे लामायानो मेन, जोङो बेखौ मेन बिजनेस मावग्रा लामा होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। दा बे लामाजों ओरैबायदि दामफार अन्थाइ बाला फारसेनिफ्राय सौहैजोबो बे लामाजों। जोंनि चिराङावहाय बांसिन अन्थाइ बालानि बिजनेस मावनाय, दामफार खारनाय मेन बिजनेसनि लामा होनना बुङोब्ला नैबे आसामला लामायानो आरो। दा आसामला लामा गोदान जाबाय, बियो बानायबोगासिनो दङ। ओरैनिफ्राय सिदा थांगोन बियो भुटान। जोंनाथ' बिराद मोजां मोनबाय आरोखि, गामि गेजेराव बाजार, जोंहा गोजानाव थांनाङा, गारि भारा नाङा मा नाङा, खाथियाव एसे मोजां। आंथ' बे खैलागाव दखान दंमोन, दाथ' बे दखानखौ नागारनानै दा बाजार गोदान जाहैबाय। दा नामा मा दोनो उनावसो मिथिगोन, मिथिंनि उनावसो। आंथ' नोंथांमोननो खोन्थादोंना बे जायगानि मानसिफ्रा मुस्लिमफोरब्लाबो बर'आव गेजेन नङा। ओरै नायहरदो एसे, मा बुंनो सानो दे, फंनैसो बुंहरदो। माथो बुंनो, बाजाराव जोंनि गामि खाथि जाबाय नालाय मोजां मोनबाय आरो जोङो। ओमफ्राय दा जों गोसोआव नोगोद सान्थि मोनदों आरो खुसि मोनदों। मानेखि जोंनि न' खाथि जाबाय नालाय बाजारा, नोगोद खुसि मोनदों। बेनो होनो आरो माथो होननांगौ। दे आं बुंखादोंमोन दहाय, बे जायगानि मानसिफ्रा मुस्लिमानब्लाबो बर'आव गेजेन नङा, समान। मुस्लिमाबो बर' रोंखायो सब मानसियानो। नोंसोर फैबानो जाबाय, खैलागावनिफ्राय इयाव फैनांगौ आरो जायखिया जा मोजां जासिगोन, जोंबो खुसि मोनगोन आरो। बाजारनि नामखौथ' दाहायसो मिथिसिगोन। दा मिथिथ'वा आरो ने। औ, मिटिंनि उनावसो जासिगोन। बाजार सकखौथ' आङो देखायखाबाय नोंथांमोननो बेखौहाय। दा ओरैहाय पुलिसफोर फैनानै थाफैबाय डिउटिनि थाखाय। दासिमबो मानसि जमा जाथ'वाखै।
दा मिटिंनि उनावसो मिथिगोन जेबो मिटिङा देरथानिफ्रायसो जागोन खालि फान्दा मादै खालि फान्दा माबायदि मोनदों खोन्थाहरदो बाजार गोदानाव ए बर' नङा भाई मारो मुझे मारो रोङा ओमफ्राय बाजार गोदानावहाय फाननायनि सुरु खालामजेनबाय दिनैनिफ्राय केनेका लागैसे আজিতো নতুন বাজার ওপেনিং হব আজিপুরা ভালে লাগিছে আজি নতুন বাজার না ফানজেনবাই नै নাংজেনবাই নাংবাই এসে মোটামুটি 3 কেজিল' নাंदोंमोन दाबो दिनैनिफ्राय सुरु दे आरो बोरमा बेदरबो मोनबावोसो नै बोरमा बाजाराव फै गोदान बाजाराव फैदो गोदान बाजाराव बोरमाया बेसे केजि 700 सेरसे 700 सेरसेयाव औ नांजेनबाय दा नांबाय नै खय केजि थांजेनखो हा सेरबेसे थांजेनखो मथा मथि सोरबा सारथाम सेरब्रै नांबाय आरोखि औ दे दिनैनिफ्राय सुरु जाजेनबाय ना फाननाया दिनैनिफ्राय मोनो दे सामफ्रामबो मोनगोन दे खिन्थु बाजाराव खिन्थु हिन्जाव मानसिया फैयाखैलै खिन्थु हिन्जाव फैयाखै हिन्जाव फैयाखैनो साइज गैया मासे हिन्जावफोर फैजानो लुबैयोना हिन्जावफ्रा फैयोब्ला ओमफ्राय मोजां जायो बाजाराव हिन्जाव गैया लेंहरनाखै एसे रायजोफोरखौ रायलायनांगौना बयबो फैथों एसे लेंहरनाखै फैदो रायज जिखुनु मानसि औ बोरमा बेदर मोनो अमा बेदर मोनो दाउ बेदर मोनो गासिबो खोनाबाय दा नोंथांमोना बर'नि थेव रायलायनायखौ बर'नि एकदमबारे फाक्का जोबखा इउनि मुस्लिमफ्रा बे एरियानिया दायो जोंनि आलासियाबो सफैनानै दङसै जोङो बर'नि मुंदांखा देंखोगिरि खन बर' दा बिथाङा सफैनानै दङसै जों जयैनो जिरायना दङ नै नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय थेंक इउ जोबोद साबायखर बावहरबाय आरो आंनिफ्रायबो जोबोद हामग्लायनाय बावहरबाय आरो बयनि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम बैसागो बोथोरा फैबाय नै हाबथारनोसै मार्च बारबानो बैसागो हाबथारनोसै बैसागो बोथोरनिबो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय आरो लोगोसेनो आं खावलायो बिथांनि चेनेलखौहाय सापर्ट खालामनांगौ बिथांमोना जाहाथे बर'नि जाहाथे मोजां खामानि मावनो हाथों बेखौनो गसाइनि सेराव आसा खालामबाय आरो नोंथांनियाबो चेनेल दंमोन दानो औ आंहाबो दङ आं मिन्स आंनि मिसेसआ सालायो बेखौहाय आं प्राय सालायनाय जाया थेवब्लाबो जों सानैनि होनना बुंनांसिगोन आरो फेमिलियानो जाहैबाय फुकन बर' एन्ड पल्लबी होनाय बे इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजाबो बेनो बेयावबो सेम नोंथांमोना प्रग्राम माने स्पेसियेलि जों प्रग्रामखौ बांद्राय होनाय जायो बेवहाय जोंनि लाइभ श' जेरै जों प्रग्राम खालामदों आरो नै बैसागोआवबो नोंथांमोना नुनो मोनगोन जेरै जों प्रग्राम खालामगोन जेराव जों प्रग्राम खालामनो डेट थागोन बे डेटफोरा बेवहाय मेनसन जागोन आरो दिनैहाय बेवहाय स्पेसियेलि बे खयलागाव बेयावहाय खयलागाव बे भबानिपुर बे जायगायावहाय आदा दिगन्त होननाय बिथांनि बाजार माने दैलिक मार्केट आरो बेखौ अपेनिं खालामनाय मोनसे हाबाफारि लादों बिथाङा आदाया बिथाङा आंखौ हांख्रायदों माने लेंहरदों आरो दान्दिसे नुजाथि फैनो थाखाय दा बे समाव आं मोनफैबाय आरो बिथांमोनखौ लोगो मोनबाय जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय फैनानै आं बे जायगायावनो फैबाय आङो बे खयला मैला बे जायगाफ्राव प्रग्राम खालामबाय हाग्रामा ब्रिज दैजिं फेस्टिभेल बेयाव प्रग्राम खालामबाय गोबांनो दिनैहाय जोबोद गोजोननाय मोनदों बे जायगायावहाय दिनै फार्स्ट टाइम आं ओंखारदों आरो लोगो मोनगोन थेंक इउ लाभ इउ आंबो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनखादों फेस टु फेस ओरैनो मबाइलावबो नायबाय थानाय जायो फेस टु फेस लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय थेंक इउ गोजोन्थों गासैबो गामिनि रायजो राजाफ्रा जमा जाजोब्बाय बाजार गोदाननि मुङावहाय फिथाखौ हानानै बेखेवनानै होसिगोन फिथा थांबाय बर'नि मुंदांखा देंखोगिरि फुकन बर' सफैबाय बर'नि आर्टिस्ट सर्ट फिल्मनि एक्ट्रिस मनिषा सफैबाय ओमफ्राय दा फिथाखौ हानानैहाय बेखेवनानै होसिगोन आरो दिनैनिफ्राय बाजारखौ फिथाखौ हानानैहाय बेखेवनानै अलंबार बाजारनि অনলাইন সেমিনার খুলনা বাবাই প্রথমতে মই নমস্কাৰ জনাইছো সকলোলৈ খুব ভাল লাগিছে আজি আহি পালে
কাৰণ খুব ধুনীয়াকৈ ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিছে দাদাই চ' দাদাক মই বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অকণমান হাত চাপৰি দিব ভাল লাগিব একেলগে আপোনালোকৰ এৰিয়াটো বহুত প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ যেনে খৈলা মৈলা বেজিক ফেষ্টিভেল বহুত ডাঙৰ ডাঙৰ প্ৰগ্ৰাম হৈছিলে এইবিলাকত আপোনালোক কৰিছোঁ চাপাগুৰি বহুত জাগাত কৰিছে আপোনালোকৰ ইয়াতে চ' আপোনালোকে ইউটিউবত চালে গম পাব ফুকন বড়ো চাৰ্চ কৰিব বেজিক ফেষ্টিভেল মোৰ প্ৰগ্ৰাম দেখা পাব আপোনালোকে এতিয়াও আছে दे जाना आलासिफ्रा मोसाखांनानै नैबेयाव जिरायनानै दङ ओमफ्राय ओरैबायदि बिहिर जाबायना ओरैबायदि बिहिर जाबाय नायदो नोंथांमोना नाम्बार दानलायबाय टिकेट दानलायबाय माबा फट' लानो थाखायनो बाहेरायाव ओरै नाहरदों ओरैबायदि बिहिर जायगायानो मोनलायलायाखिसै आरो फट' लानो नायै आंथ' मिनिबाय थाबाय मानो होनब्ला आं भइसखौहाय भइस अफार खालामनो गोनां जाबाय माने साइडआवहाय हिन्दी गान दामना होदोंमोन नालाय नङाब्ला कपिराइट जागोन बेनिखायनो भइस अफार होनांगौ गोनां जाबाय आरो बेनो ओरैबायदि जोबमा लखा फट' लाग्रा नै हाजार दङ लोगोफोर फट' लालायगासिनो दङ नै ओमफ्राय नानिमोना मोनैमोन एखे गामि ओमफ्राय सासेयालाय दासिमबो मोनसे गामिनि गोजानाया दे ओमफ्राय दा स्राय न'आव फैबाय नै ओंखाम जानो एसके बिथांबो दं ओमफ्राय जोङो ओरैहाय दंबावनाय सासे एक्टर ओरैहाय एक्ट्रिसफोर जिरायदों ओंखाम जादों ओमफ्राय जोङो नै सासे मुंदांखा देंखोगिरि फुकन बर' दे जाहैदो थां जोंनि बर'नि फावखुंग्रि सर्ट मुभिनि एक्ट्रिस दा मनिषा बिनानावा दंफैयो दा आंथ' लोगो मोनफेराखै दिनैनो फार्स्ट टाइम जागोन दा दंफैयो जाहैबाय नै भबानि टर्नियाव गोजोन्थों दाथ' आंथ' लोगो मोनफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों लोगो मोननायजों लोगोसे ससे आंनि चेनेलाव लाफानाय जाबाय बिनानावखौ दा आं मोनसे फिल्म नायबाय थायो सर्ट फिल्म नोंसिनिखौहाय बैयो जि नोंनि ब्लग बानायलायनाया बे गुस्थि अरजा नांलायनाय दं भिडिअ दिरेंसि ब्लग ना मामोनथाय दा नोंथ' ब्लग बानायो नालाय दा आदा अनिल मोना थिखोना नायनि ब्लगखौ बिनि डायलगखौ ससे होदो नोंनि ब्लग बानायनायनिखौ Hey guys, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेयाव बरायनाय थाबाय आंनि बे देग्रेंसि चेनेलावहाय बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजां मोनगोन होननानै स' थेंक इउ बेबायदि होननानैनो आङो सेंग्राफोरखौ माने इमप्रेस खालामोमोन आरो बे सर्ट मुभियावहाय थेंक इउ गोजोननाय थाबाय बेखिनिखौ बिनानावा खोनासंहोनायनि थाखाय गोजोन्थों दे बेनिफ्राय जोबथा बिदाय लाबाय जोंबो दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबबाय बाय